बाचा बाचा सारायो तिप्रामो थारा बेट पासंखा एडिसियो तबे राज्य सरकारनि कायसा सारिक दल सरकारा दङ हायफोनो तिप्रामो खायनो मुं सामान्याव माहायरखौ सालाय दंलायो आरो सिनि नाहरमोन जों 20-25,000 मा बेथिं फियाव जायगा जों सातक पिटक खायजागै दङ हानां पिनां हुंजागै दङ थुंजागै दङ बन्चित खायजागै दङ आबो ताबुबो खायजाखौ जरा जरावो राज्यनि मुख्यमंत्री सुदिंसे खुब करातिफो उग्रपन्थी हुनै दङ त्रिपुरा दफानि 19 दफा जनजातिनि बिसोर कलाजात रियां दफा रखनाय नारनि फायहनि साइ दङ अब खुब करमानिफो बिनि आबासो खुब करमानिया दिनै रियां रखना बांलादेशनि फाय हुंका खना देबर्मा रखना हुंग्रा गाबनि कोनो ग्यारेंटी करे तान दिना जमातिया रखना बांलादेशनि फाय हुंनाबो कोनो ग्यारेंटी करे तान दिना कोय रखना हुंग्रा गाबनि कोनो ग्यारेंटी करे आबनो जों हायसे दफा मसमसा आरो किसा फायसा का yang lalai tunggu अबन बागान कोबोगै तिनिबो पांडनि बिसिंतो हासला तंतुति फनाने माइक खरन खनाय तंनाय त्रिपुरा दफा दफा एडिसियो हापायनाय हुदु पुलिं एजेंडा रिमानो एडिसि दिनबाल जाको तामके बीजेपी बहुदिके चिनि ग्राम हायकबा चिनि आमसायो डेभलपमेन्ट नो खायाके तनखा बना किसी से उल्लेख सावन जों नायनाय माने आं 2017 सिम खालायते आधारव सरकार आसुक माने यागलो आमसायो डेभलपमेन्ट खानि बागै खूब चेष्टा खालायते खूब सायचखा आबो नायनाय माने मुंसा खायनि सुजुग माया आबनि बागै 2025 उसकांनि 29 तारिख आं जयनिं खायो नायनायगा सनो जयनिं खायगुरु बर किसा तलां थांगो बर गोबां तलां थांगो कखनो सामानि बागै राज्यआव बीजेपी रो बबा हायिंनो आं सायमेनजा तामुखे चिनो 19 सरिलां आबन बिसिंगो 2026 हंगांके एडीसी इलेक्शन नाय आ एडीसी इलेक्शन आमतली गुलागाथिबो जों बीजेपी रो बाय बरके बरक बाथाथों सिनि तिप्रामा थानि इंगांके रजंनो बासावै पास खालाय बुंनाय जों खायसे रजंनो जों कायसेबो मिस खायगला जत भोट रजंनो पास खायना बरक जत फिल खायदों हाजे मुंसा पास खायमाने बं चान्स करे सेंट्रलनि स्टेटनि फायनाय अर सरेलामो फायनाय बरक क्लास खायो नरकि एडीसी इलेक्शन खायखांके नर पास खायमानो हिसु पायो आरने स्टेटनि जीएस फायनो स्टेटनि प्रेसिडेंट फायनो दाल बिदा पद बिनां फायनाय सोंबायो नरकि एडीसी इलेक्शन खायके पास खायमानो आफु बरक आसास अर चिनि डुप्लिकेट बीजेपी खायतंनाय रनो साइकेलागो जों जुदुनाय आबनि बागै नरकि से कसां दं दिनि साव कुनु दिनो जुदुंया हाजे जुदुना निंगे चिनि मान फायनो मारनाय हाजे जोंताव जों डिमान्ड खाने महाराष्ट्रनि जे मानथाय बो एग्रीमेंट खायमनि आ एग्रीमेंट जों जे सखबन गारनो हाजे बुसकां आबाय विधानसभाव महाराष्ट्र सारा जुडिसे सरकार खानानि मुसुंखाके जुट खाने मुसुंखाके चिनि दाबी मारनाय हाजे महाराष्ट्र जे दाबी खायदों हाजे महाराष्ट्र सारा जुडिसे त्रिपुरा राज्यनि ओ स्टेटनि सरकार जुडिसे फ्राव थुगै थानांगे महाराष्ट्र जे दाबी खायमनि गोबां मा डिमान्ड दं माने आ डिमान्ड दं रियांगे ब्रो ओ त्रिपुरा राज्यनि ब्रो आ बीजेपी सरकार उरि मा थाना हाजे नगरसाव देश गोबां नांनाय महाराष्ट्र जों बाहायो चिनि महाराष्ट्र गाहाम कनेक्शन दं रना नांनाय खाकवार खाकरा खालायनि रना नांनाय हाजे बल जिपुनो पास खायमिया महाराष्ट्र अरव कुनु जिरो पास खायमिया हाजे जों चिनि त्रिपुरा सरक
agini dinta te wan suchiri tabu joto ni siwo haje kaham ke bebak ni siwo haje sinoro rajnৈতিক খাইতনাই কিছু সংকট tongo CPM ni fainai ara samsa khalai sanani target nainai suno gobang ma bonjito khaitongo soilam jora simise brongni development yang tibrasa area obrok development khaya haje nainai ji nor kase kase ke chere asa simia sini tibrasa rok ni bagai je demand khaitongo a demand obrok sajagya abo sabok kin tibrasa BJP khaitongnai rok borok suru asa borok saitonani tamke judungmano borok sungai nang tong daily meeting sore lamo meeting tong haje abo mung sabano kablo nangla haje borok huda khorasa khornai joto bishuna tang 2018 nimi cekai nyai kya haje tiprasara huda joto bishuna khorasa khornai kesu tongo abo bo beba podgna tai alada kashipan bonga support khaje krika bo beba no ubo Kira mau punya kiri jangan nyebra hanya kiri malu arjak mangse han kun mote yang meeting misil thalai no khogoi hui thalai chen borok choli lai dong mung sawana na kroi amsa ni sini sore lam kendro di tiprasaro जों ज' थ' न'खर एकनि दंना नाङासै अ खरसा खरंनि दंना नाङानो दंथं तावना रि हासै बर बिसि बिप्लाब माबाय कुछ खाइमे हासै बर तिफ्रासर आरो जो दुंनाय उनाय हि साइनाय दल खाना नाय खाइमांला खानानि बन क्षमता करै क्षमता बाके दंनाबा तिफ्रासर बो दल सुफुंमानिया आ मन्दलनि अफिस सिकोनसा आरो सुफुंमानिया बर तिफ्रासर आ खरसा खरंनि आबो बायखौनो दिनो सम्भब खाइमेया हासै जों खाख्रा खालायनाय बुसकां 26 ताई आकाशो महाराष्ट्र एकदम गाहाम के फानदुइनाय बुसकां सुन जेसो मा बास खाइ तुंनाय है महाराष्ट्र सारा सुन कुनि दिनो सुगिया तिफ्रासन बागे फिउनान बागे बो गाहाम के वान सुमानि बागे से जों जुलगि रनान फाइ है जों ताई जो तो तिफ्रासन अ एकनि तुंनि जिनि मानगन केगे जों जतनो मासानाय है डेभलप खाबो सिन तिफ्रासन जतन डेभलप नाय है आसो कखनो